दिनै आनलाखि बोरैबा संक्रान्तियाव दंबावो गाखोनो स्टेप मोनसेल' बेयो स' लोगोफोर दिनै आरो फिन खनसे फैफिनबावलायबाय बावखुंग्रि हाजोआव दाखालिसो फैदोंमोन आङो दिनै लास्ट एप्रिल 14 दिनै संक्रान्तिनि बयबो गाखोफैदों आरो जोङो 4 घन्टासो जाबाय लामायावनो दाबो मोनबावा बिराद गोबाव जाबाय लोगोफोर जेरावबो ट्राफिक सोरनियाबा थुलेन जिबाय सोरनाबा मबिल गबाय पाम्प गबाय 50थासो गारिया डेमेज हाजो मोनफैसान्दियावनो बोरै थांफिननो दा खोथाया बेसो नायलांबाय था नोंथांमोना देखायलांगासिनो आङो नै जोंना मा जाखो सोसनदों 4 घन्टा जाबाय क'क्राझार टाउननिफ्राय दाबो मोना नै ओरैबायदि जाम ससेखौ सालाय मोनाबा जेरावबो जाम ओरैबायदि मानसि बेबायदिखौ नायलांबाय था नोंथांमोना चेलेन्जिं गाखोदों मानसिफ्रा वाव ओरैबायदि लिमोनद्रा मा बुंनो आरो बोरैबा जुबोबाथाय सौफायखाबाय मालायनि आथिङाव वाव बेनो फार्स्ट स्टेप आहाथ' गैया माथो हाया ओरैबायदि लेथ्रा जाबाय आयौ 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 आयौ
हर स्टेपआनो गाखोनो दंबावो बिसिबां गोजौ ओरैनाय फुङाव बेसेबांबा अखा हाना होदों बेनि थाखायनो ओंखारबोनायाव ना ससेल' गाखोनोसै स्टेप मोनसेल' बांद्राय दंबावो आरोबाव बेखायनोथ' दाख्लै गाखोखांबाय ओरैनो जास्ट दिनै ओरैबायदि चेलेन्जजों गाखोदों मानसिफ्रा वाव गाखोबाय ओरैबायदि लिमोनद्रा दे मा बुंनो आरो बोरैबा जुग्रुबाथाय सौथायखाबाय मालायनि आथिङाव वाव बेनो फार्स्ट स्टेप आंहाथ' गैला ओरैबायदि लेथ्रा जाबाय आयौ हर स्टेपआनो गाखोनो दंबावो ओरैनाय दंबावो गाखोनो स्टेप मोनसेल' बेयो खावना बारा जायाखै अखा सिजाजोब्बाय दिनै आनलाखि बोरैबा संक्रान्तियाव फैनायावबोथ' 9थायावनो ओंखारदोंमोन 9था क'क्राझारनिफ्रायनो जाम गारिया ट्राफिक जाबाय ओमफ्रायो 4 घन्टा 4:05 2थायाव सफैदों 9थानिफ्राय ओमफ्राय खुनुरुखुम गाखोनो लुगैनानै गाखोबावदोंमोन ओमफ्राय दायो स्टेप मोननै बारबायमोन आरोना अखा फुरा जुफुजोबसैसो मानसिफ्रा नायलाय आयौ बोरै ओंखारदों गावसोरसो मिन्थिसिगौ नाय नै नोंथांमोना फुरा अखा मादै सेन्देल गानजाला ना लासै ओंखार लासै जाला नै फुरा बोहैलायबावबायसो बिराद हुसियार ओंखारनांसिगोन जाहैबाय ओरै बोरैबा गादलिनबाथ' मोनखानाय नङा आथिं साइथिं मबाइलखौनो दिहुननो हायाखैमोन फुरा लासै गाखोजोबनो हाबायमोन हा सोर फैदों बहाथो गाहा हारसिंबावसो गाखोजोबनो हायासै आंहा माबायदि मोनदों मजाया हाजो गाखोनायनिया अखा हानायनि फिलिंसा हा मारै जिफुलायनाय नामा फुरा फ्रन्ट केमेरा जाबावला नुला नै सिन्देला बैसागु अखा हाथारनानै एसे सुस्राबावबायसो गोब्रा जाबाय दहाय एसे नांस्लिरनायाव ओहो बोरै मोनखो नानिमोन अखा हानानै मोजां मोनदों दुद्रुआखै दा खनसेबो
फै लासै फैदो मादै माइ गायनो माइ सुगुन बेया फुरा आथिंख्लाब Hei, nani, gila-gila. Ma फंबाय गस्ला खुलायथारबाय दे आयौ दाबो गाखोथारबावगोन अखा हानायाव दे मिशन पास खालामथार बेजों गोब्रासो जाबाय दहाय लिमोनदोंमोन ना जुफुदोल'लाय जिरायनानै डाइरेक्ट जुफुलां सिबा सिजोबथोंसै Kembali water proof lagi. Hoy अबस्थायानो गैला Hey! Siजाजोब्बाय सान्दुं दुंलाय थिबावबाय नामा सान्दुं दुंलाय थिबावबाय होनदां